आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी। बे समाव आं मोनसे रादाब फोसावनो लादों। जोंनि बड'लेण्ड सिङाव थानाय कख्लाबारि भारा, बे कख्लाबारि भाराखौ लानानै रायजोफोरा मा बुङो फै जों खोनासंनि। आं दिनै नै फारामनि सोमोन्दै गायनाय फुनायनि थारमाने बिनि थाखाय आं फंनैसो बुंनो नागिरदों। मानो होनोबाथाय जों थारमाने फारामाव फारामनि हाखौ जोङो दैज्लाङाव आबाद मावो गायनाय फुनाय। दा बे गायनाय फुनाय आबाद मावनायाव जों हा लानो थारमाने जोंबो माबा खालामदों आरो हाखौ लानो थाखाय, खिन्थु जों हाखौ मोनाखै। मानो मोनाखै होनबाथाय थारमाने किसुमान जायफोरा बे हाखौ गावसोरनो थारमाने लानानै आवग्रिनानै लाखानाय, बिसोरो माने आन्दो आन्दो बेलेगनि थारमाने फैसा लाखानानै हा मोजां मोजांखौ थारमाने बेलेगनो होबाय आरो बिसोरो बेलेगनो होनानै जों जेरैबायदि थारमाने हा लानो नागिरदोंमोन, थारमाने बे हाखौ जों मोनाखै। दा मोनियाव जों माने दा सोर होयो बेखौबो जों थारमाने क्लियारै जों मिथिया। दा आरो जों हाखौ जों मोनथ'वाखै आरो, खिन्थु जोंबो मावनो नागिरदोंमोन। मानो होनबाथाय दिनै फारामा कमिटि गैयै रोखोम जानानै दं आरो कमिटि गैया, बिसोरो खौसेथि गैया। माने दंबाबो बिसोरो ग्रुप लाना आन्दो आन्दो बिसोर थारमाने हाखौ होगासिनो दं आरो थारमाने सोर मोजाङै लादो जों बेखौ मोजाङै मिथियाखै आरो दिक्लारै मिथियाखै। दा जोंनि बायदिबा ओरै खालामनांगौ, माने फारामखौ दा फारामनि गासै हाखौनो मोनसे जोंनि बिटिसि ओनसोलनि थारमाने मोनसे कमिटि माने दानानै बे हाखौ जिथु पाब्लिकफोर माइ गायगोन इ पाब्लिकफोरनो माने मोजाङै माने रानना होनांगौ आरो समानै। मानो होनबाथाय गासैबो माने फैसाजोंसो हाखौ लागोन नालाय, दा फैसाजों हाखौ लानायाव थारमाने गासैबो माने फैसा होनाय नालाय मोजांखौ लुगैयो आरो बेनिफ्राय किसुमाना मोजां मोनो, किसुमाना बया मोनो। हाखौ सोरबा बोरि मोनो, सोरबा दहा मोनो। आरो हाखौ किसुमान मोजांखौ बिसोरो माने आन्दोहै बेलेगनो होखाना दोननानै आरो बेनिफ्राय बोरि बोरिखौ थारमाने खावसे एसायै दोनो आरो बिदि दोनबाथाय बिदियाव माने बेखौ होनो मा मा होनो बावलायलांबाय आं, बाउन्डारि। थारमाने किसुमाना बिदि बाउन्डारिखौ थारमाने गायनांगौ जायो आरो बाउन्डारिखौ गायोबाथाय मा जायो, जोंहा एसे उसुबिदा फैयो आरो उसुबिदाया ओरैबायदि उसुबिदा, माने इ उसुबिदा माने गायनाय फुनाय थारमाने नेनांगौ जायो आरो माने एकदम लास्ट फार्स्टनिफ्रायनो नेनांगौ जायो आरो बेयाव उसुबिदा फैयो। होमबाबो जेबो नङा, गासै हाखौनो माने समानै माने रानजोबनानै हाखौ होनांगौ आरो बिदि होबाथाय थारमाने जों मोजां मोनगौमोन आरो मोनसे कमिटि दानानै। मानो होनबाथाय दा जोंनिनो बिटिसि ओनसोलनिनो थारमाने बे एरिया जोंनिनो हा आरो जोंनि बिटिसि ओनसोलनिनो माने जाय बिलाफ्रा थारमाने बे हाखौ लागासिनो दं, होगासिनो दं, दिनै बे होनाय सुबिदाया थारमाने मोजां जायाखै आरो। मानो होनबाथाय थांनाय बोसोरावबो जोंबो थारमाने गायदोंमोन आरो गायदोंबाबो जेरैबायदि थारमाने हा नागिरदोंमोन बा हा लानो नागिरदोंमोन, बेबायदि सुबिदाखौ थारमाने मोनाखै आरो। मानो मोनाखै होनबाथाय थारमाने हा लानायनि एडभान्स आगोलावनो हायो होगोनसो होनना खोनायो, खिन्थु इनि आगोलावनो हाया थारमाने होनाय रेडि जाखाजोबना थायो आरो। खिन्थु फैसाखौथ' दा खोनानाय बायदिबा जों माने सरकारनियाव थाङा होननाय खोनादों आरो माने जाय होदो थारमाने इसोरनो फैसाखौ लानानै इसोरनो खना खनला थारमाने बेफोरबायदि सुबिदाखौ मावगासिनो दं होनना खोनादों आरो। जाहाथे बेबायदि खालामा, जाहाथे गासै रायजो राजाखौनो लानानै थारमाने कमिटि मोनसे दानानै बे हाखौ मोजाङै रायजो राजानो गासैनोबो माने जि खनासे गोलैयो, जि बिगासे गोलैयो, थारमाने बोरि दहा माने ग्रुप लाना ग्रुप मोजाङै थारमाने रानना होलायबा जों मोजां मोनगोन आरो। मानो होनबाथाय बयनिबो थाखाय माने सुबिदा जागोन आरो। जुदि बेफोरबायदि जुदि खालामाबाथाय माने एना एनि नांलाय खमलाय बुलाय सोलाय थारमाने हमायाव सोमजिनो नागिरो। मानो होनबाथाय गावजों गावनो थारमाने आंनो बोरि होदो, आंनो दहा होदो, ओरै मोनसे एना एनि फैलायो आरो। जाहाथे बे एना एनिखौ जों लुगैया, माने जोंनो मोजां माने बेखौ फारामा जुदि बेबायदि बयबो गैयिनि थाखाय जुदि दा गायनाय फुनाय गैयिनि थाखाय थारमाने मोनसे सुबिदा नालाय बयनोबो हहाय होजोबो नालाय, दा हकल रायजोआनो माने बयबो जुक्ति जालायनानै थारमाने खौसे जालायनानै माने मोजाङै रानलायना होबाथाय मोजां मोनगौमोन आरो जों। माने जाबायदि गायनाय फुनायनि माबायाव माबानानै दं। इफोरबायदिनो माने किसुमाना बुहुत माने बे हानि थाखायनो माने नांथाबनानै थारमाने गैयि मानसियाबो दा एसे एनै थारमाने गायनानै दा निजेनि उदैखौ थारमाने फिगासिनो दं आरो। बेनिफ्राय थानायाथ' थानायानो, गैयिफोरनि थाखाय बिराद सुबिदा, खिन्थु दा गैयियानो मोना इ हाखौ, गोनाङासो बांसिन मावगासिनो दं आरो गैयियानो मोना। मानो होनबाथाय आथुर आथुर हमायाव थारमाने माइ दै थाखानायासो, थाखा फैसा थाखानायासो हाखौ मोनो, खिन्थु थाखा फैसा गैयिया, माइ दै गैयिया माइबो फानस्लाबनो हाया, थाखा फैसाबो गैया, ओमफ्राय हाखौ मोना आरो। ओमफ्राय मोनसे जुदि खबर होलायनानै दा उमुख बाराव उमुख तारिखआव हा होगोन होननानै जुदि खौसे जालायनानै जुदि मिथिं जानानै जुदि हाखौ उमुख बाराव होगोन, थुमुख बाराव होनबा होगोन होनबा दा गैयि मानसियाबो सुबिदा मोनो आरो माइ दै फाननो बा थाखा फैसा दिहुननो। दा आं बेफोरबायदि माबाफोरखौ लुगैयो आरो। दा आंनि बुंनांगौ बेखिनियानो दे। दिनै बे समाव फार्माव जाबाय थानाय थासारिनि सोमोन्दै नोंथांमोननो बेखिनिखौनो फोसावनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों। अनेक।